खोब गोनो गोथो प्रमद बर' बिथांखौथ' मा बुंबावनो दिनै बड'लेण्डआव थाहां दिल्लीयाव थाहां दिसपुराव थाहां जोंनो माबायदि दैदेनगिरि नांगौ जोंनो माबायदि दैदेनगिरि नांगौ जायनाखि जोंनि रायजो राजा बिथांमोनजों थानानै खामानि मावनो हायो नङा होमबा जोंहा जेम सारमोन बायदि नांगौबानो मोनब्रबो लेंहरब्रबबा मोनो खैफोद आफोदाव जों मोनो जोंनि बिदि दैदेनगिरिसो नांगौ दिनै प्रमद बर' बिथाङा कनफिउस माबायदि मिथिगौ एमसि लेगावथ' दाख्लै देरहादों नंगौना नङा एमसि ले देरहानानै दानालायनो 125 एमेन्डमेन्ट खालामनो 125 एमेन्डमेन्ट করার কারণে বলে দিল্লি যাব দিল্লি রাজ্যসভা এমপি হল আমি তো বড় বিলাগে সবে অলপ ভাল পাইছো কি এটলিস্ট এজন আৰু ৰাজ্যসভা এমপি পালো এতিয়া আকৌ দানা মাবাও ৰাজ্যসভা এমপি খালালাইनो गोसोआव बुजालालाय दाना मा आरो एमएलए गेले फैबावनोसैलाय दा गावखौनो थिक खालामनो हायाखै प्रमद बर' बिथाङा बड'लेण्डआव थानो दिसपुराव थानो ना दिल्लीयाव थानो बेबायदि गोनो गोथो दैदेनगिरिजों এনেকুৱা নিজকে স্থায়ী এটা পাব্লিকক সার্ভ করার কারণে জায়গা বাছি লব নোৱাৰা गोनो गोथो ব্যক্তিৰ লগত আমি কেনেকৈ থাকিম जोंहाबो फिउचार दं गावनि गथ' गथाय दं ओनसोलखौ डेभेलप खालामनांगौनि खोथा दं जों बोरैहाय बिथांजों थांफानो हानो गोनो गोथो जोङो दैदेनगिरिजों रावबो थांफानो हाया जायनाखि जोंनो डिसिसन होनो हायो जायगायावनो थानानै बिथांमोनजों जोङो थांफानांगोन नंगौना नङा हाग्रामा महिलारि बिथाङा बयखौबो लानानै सब জাতি জনগোষ্ঠী লৈ পিনি আমাৰ বড়োলেণ্ডখন উন্নত কৰাৰ কাৰণে সপোন দেখিছে মই গোটেই অসমত ঘূৰিছো सब आसामाव बेरायबाय आङो थांनानै गिदिर गिदिर पलिटिकेल पण्डितफोरजों आङो रायलायदों बयनिबो खुगायाव मोनसेल' खोथा आनसलिक राजनैतिक दलखौ जुदि बासायनानै लाखिनांगौबा आरो बिनि दारै जोंनि रायजो राजाखौ सिबिनांगौबा नोंथांमोना थां बड'लेण्डआव आरो हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय सोलोंहै होननानै बुङो नायलाय नोङो गट्टै आसामा दिनै गट्टै অসম এতিয়া হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া ফলো কৰি আছে তেখেতে তেখেতে আচৰিত পাইছে কেনেকে যে বিপিএফ কোন কেনেকে ষ্ট্ৰং কৰিব পাৰিছে কেনেকে জানে তেখেতো 5 বছৰ পাৱাৰত অহা নাছিলে হয় না পাৱাৰত নাথাকা সময়তো তেখেতে কি কৰিছে প্ৰমোদ বড়োৰ নিচিনা এমপি হং এমএলএ হং ইফালে পলাই থকা নাই তেখেতে নিজৰ পাৰ্টিৰ লগত নিজৰ পাৰ্টি ৱাৰ্কাৰৰ লগত এই অঞ্চলৰ জনসাধাৰণৰ লগত সুখদুখত খাৰা হৈ থাকিছে থিয় হৈ থাকিছে ইয়াৰ কাৰণে আকৌ কি হৈছে বিটিএফে এটা হিউজ আসন পায় বিৰাট বুৰজা সিট 28টা সিট मोननानै मा दिनै बिटिसिखौ शासन खालामनो थाखाय जोंनि रायजो राजाया सायख'फिनदों नंगौना नङा मानो थाखाय बेबायदि प्रमद बर' बिथांमोन बायदि गोनो गोथोजों जाया